start tonight. You fill my soul with light the day we met. I don't wanna leave your side. Have me by your side when the sun sets. Let's leave for any time. दायो जोङो सेलाबरनि वाटारफलाव थांनो नागिरदों बेनिफ्राय बे भिडिअआ फार्स्ट पार्ट बेनिफ्राय सेकेन्ड पार्टखौ आंनि एक्सट्रा इउटुबार 77 आव आपल'ड खालामदों आङो बे जायगाखै जों फैबाय थायो बेनिफ्राय ससे थांबाथाय आरो आं खेबसे बानायदोंमोन ना मोनसे भिडिअ जोंहानि हाजो दं होननानै स' बेयो एसे आगोलावनो दं दै बे जायगानिफ्राय बारा गैया आरोना जों बेयाव मास मोनसेयाव खेबसे खेबनै बेबायदि फैबाय थानायानो जायो बे एरियाया गासैबो मिन्थिजोबो खिन्थु वाटारफल दं होननानै आं मिन्थियाखैमोन दिनैसिम बबे जराव दं दा थांनानै नुहैबासो मिन्थिसिगोन आरोना जायगाखौ आङो हागोन ना नोंथांमोननो आङो आगोलफोरनि भिडिअफ्राव बुंदोंमोन ना माने हाजो सेर सेरफ्रावबो बरफबो दं होननानै माने मिक्स थायो होननानै नाथाय बे एरियायाव बर' गैया दे गासैबो कार्बि गोजा बेयो एसे हाजो सेराव हाबबोनाय आरोना हाजो सेर माने हाजो गेजेराव हाबबोनाय बेनिफ्राय आगोल आं बुंखादोंमोन जोंहाना बेजाय बेक साइडआव दं थांबाय थाबाथाय ना कि जानि जोंहानि सेरावसो मोनहैगोन नामाथाय आं बेखौ मिन्थिला आरोना दा थांनानै नुहैबासो मिन्थिगोन खिन्थु जों दा बे लामाजों फैदों बेजों थांबाथाय प्लेन मोनहैगोन लांहिना बेनिफ्राय जोबोर गोजान दं माने खमसे खम 15-20 किल'मिटारसो जाहैसिगोन नामाथाय एसेबां आन्दाजैसो बुंदों आरोना खिन्थु बेसेबां जागोन आं बेखौ हमनो हायाखै बे थांबाय थानाय कार्बि बोराया माने आरानिफ्राय हासिब बानायनानै लाबोदों बेनिफ्राय बेयो दा न'आव लांगोन बिसोरना प्लेनावबो न' दं दे बेनिफ्राय बांसिनानो आरा जानो थाखाय माने हाजोआव न' खानानै थायो कार्बिफ्रा फैनायाथ' फैबाय जोङो खिन्थु रावबो जायगा सिनाया दे बेखौ माने जायफोर सिनायो बिसोरो दासिमबो सफैयाखै उनाव दङ बेनिफ्राय बे जायगायाव नेटबो नाङा बेनिफ्राय कन्टेक्ट खालामनो हायाखै आरोना जोङो दा बेनिफ्राय आगोलाव सानै दङ दे दा जोङो बेयाव 8 जन दंमोन आगोलाव सानै दं आरो दा जों 6 जन थांगासिनो दं जायगाखौ सिनाया जोङो दा ओरैनो जानला फानलासो फैगासिनो दं आरोना दा मेन जायगायाव सहैगोन ना सहैया बेखौथ' सिन्थासो खालामबाय आङो दायो जोङो प्लेननिफ्राय हाजो सायाव दावखोगासिनो दं बेनिफ्राय आगोलाव गंनै बाइक थांग्रोबाय बेनिफ्राय सानैया दस्रा साइडआव थांबाय दे जों मिन्थियाखै अबे साइडआव थांदों बेनिफ्राय नैबे साइडआव कार्बि गामि दं खृष्टान बस्ति होननाया आं खेबसे बे साइडआवनो दं आरोना साइडआव दं दा जों वाटारफलनि जायगाखौ सिनाय नालाय बेनिखायनो जायफ्रा आगोलाव थांदोंमोन बिसोरनाव जों कल खालामनानै माने सोंहरगासिनो दं सेन गाज्रि बाइकफोरखौ बेयाव दा लाबोखा आरोना मानोना जोबोद दावखोनाय बे जायगाया जोंनि बेक साइडआव बेफोरबायदि बिराद डाउनथार दे बे लामाया बेनिफ्राय जों आगोलाव थांदोंसै दा बे जायगानिफ्राय फै माने जा मेंबाय दे गोलोमजोब्बाय आं बे जायगायाव बेनिफ्राय आं बेसिम गोजान फैगोन होननानै सानाखैमोन खिन्थु जोंहाना नै बे जाय दं बै नुहुरनाय आरोना बैयो बे जोंहानि आं आगोलाव खेबसे भिडिअ बानायदोंमोन ना आरो हायोबा आङो दा दसे थानानै ट्राइ खालामगोन जे बे आंनि जायगायाव थांनो आरो दाखालिबावै बहुद हाग्रा दंमोन नाथाय दा एसे खमिदों जा गरम सान्दुं 12तासो जाबाय नामाथाय टाइमाबो बे गासैबो हाग्राखौ माने सावजोबदों दे माने गासैबो सावजोब्बाय बेयाव दा खेथि खालामसिगोन बानलु बेफोरबायदिनो बायदिसिना दा जि सिजननि खेथि बेखौ गायसिगोन आरो साननैसोनि गेजेराव बे जायगानिफ्राय नै बे साइडआव गोलैनो गोनांबाथाय बिराद थांखाबाय आरोना गासैखौबो मोननाय नङा मोनगोन थेवब्लाबो मानसिखौथ' मोनगोन थेवब्लाबो हाराफोरा बायजोबनाय जागोन दे बे जायगानिफ्राय गोलैलांनो गोनांबा गासैबो हाजो सेर सेरसो लामाया बेयाव आं आगोलावबो बुंखाबायमोन आगोलनि भिडिअ खिन्थु आङो बे जायगायावनो आरो दिनै फैनो मोनफिनगोन ना मा आं बेखौ सानाखैमोन आरोना मानोना जोंनि प्लेना माने जायगानि नाम बुंनाया दस्रा साइडआवसोमोन खिन्थु बिसोरबो मिन्थिया बबे जायगायाव बेखौ नाथाय दा जों लाबोनाया बेजों लाबोगासिनो आरोना जों दा वाटारफल नायनो फैदों होननाया जा गोजौ गोजौखा बे जायगाया बेनिफ्राय नै बे कार्बिफोरनि न'दै बेयाव आरा जाफैग्रा मानसिफ्रा थाफैयो आरोना
बेनिफ्राय थांलाय फैलाय खालामबाय थायो बेयाव जोंना बाइकआ डमिनारखायसो खारगासिनो दं दै 400 cc नङाबा ओरैनो जाहाथा माने गोबाय गिजि कन्डिसन माने बाइकखौ लानानै फैनो आरोना जोबोर खस्थ' मोनगोन जों गोजौआव दावखोलांदोंमोन खिन्थु जों आन्दायनानै आरो बेक थांफिनदोंसै बे जायगाखौ जों दावखोखांबायानो दहायनो ओइ थांगोनलै हमथानांगोन नामा ओइ सासे थांलाय दुद्रुगासिनो दं बाइकआ दा जों जा जायगायाव फैगोन बे जायगाखौ आन्दायबाय आरोना बेनिफ्राय गोजौआव थांबायमोन बेनिफ्राय आरो डाउनाव थांफिननांदों दा माने सानै आगोल फैग्रोना दं बिसोर जायगायाव सहैबाय होनदों खिन्थु जों दा सहैयाखै जों दा बे जायगायाव सिनो नालाय आन्दाय फैगासिनो नै दा आरो बेक थांफिनदोंसै आगोलाव थांला जोङो आगोलाव मा मोनगोन आं बेखौ मिन्थिया खिन्थु जों दा बेजों थांनानैबो अबे जरावबा बेखौथ' जों बारनानै फैबाय फैनायाथ' जायगाखौ दा आरो थांनानै नायहैफिननांसिगोन आरोना नेटबो गैयाना कल खालामबाय थानोबो बे जायगायाव नेट मोननो नागिरा बेनिखायनो एसे प्रब्लेम जायो जुदि जायगा सिनायनाय मानसि थाबासो लाना फैयो आरोना जाहाथा सिनायबाथाय दा फैखा लामाया नुवाखै दायो जों हाजो सायावसो दं बेनिफ्राय बे जायगाखौ नायबाथाय प्लेन बायदि मोनो खिन्थु बे हाजो सासो बेनिफ्राय बै हाजोआव माने गासैबो कार्बिनि न' गय बागान दंजोबो बेयाव गासैबो दा जों बेग फैफिनबाय बेनिफ्राय सोरबाफोर फैबाय बायबाथाय माने थावखौ अभार सोनानै फैखा आरोना बाइकनि थावखौ बिराद बाइकनि मोनबाय नामा बेजाय हा नायलाय नेट गैया ना बै जाय साइडआव आरा सावगासिनो दं कार्बिफ्रा माने बेयाव खेथि खालामगोन साननैसोनि उनाव वाटारफल गोलैनाय जायगायाथ' अबे जराव थाखो जों बेखौनो नागिरना मोनला एसेबां नागिरबाय खिन्थु जोङो दा जायगाखौनो दासिमबो मोनाखै गोबां कार्बिफोरनावबो सोंबाय जों नाथाय कार्बिफ्रा बेक थांफिन होनना बुंदों गोलैनाय दुगैलै आं गोलैदो नामा कलेजावनो गुवाहाटियाव गोजौनिफ्राय बिदि गाहायाव ओंखारबोनायाव फाखासोमोन लामाया होमबाबो द्रह जालांबाय डिसबेलेन्स स्कुटिमोन आवगायनो थाखाय बेलेन्स गैया माने जारलासो लामाखौ माने जों दासिमबो नागिरनानै मोनला थांलाय फैलाय जागासिनो दं बे जायगायावनो बेनिफ्राय आरो नै जोंहानि बे जायगायावनो सफैलायबाय दहायबो बे जायगायावनो भिडिअ बानायनानै थांबाय आं एसेबां गोजानाव थांबाय आरो बेग फैफिननानै आरो बेयाव आरो ससे थांबाथाय जों डाउनखौसो मोनखासिगोन आरोना ओमफ्राय जों गोबां मानसिफोरनाव सोंदों माने कार्बिफोरनाव सोंगासिनो दं नाथाय बेजायसो होननानै बुंदों बे जराव नामाथाय दा बे जराव रावबो कार्बिफोरबो गैया सोंनोबो ओमफ्राय एसे आगोलाव बेजाय सोंदोंमोन बिसोरो थिनलायबाय बेजाय आरो एसे थांनानै सोंदों बिसोर थिनलायबाय आरो बेजाय फैफिननानै जेखिजाया बे जरावनो जागोन बायदि जायगाया आरोना थांनाय लामा बेयाव फिसासा मोनसे लामाबो दं थांनायनि जायगाया बे साइडआव नङा दे माने सासे लोगोनिफ्राय दासो वाट्सएपआव फट' बिनानै नायबाय जे जों रं साइडआवसो फैगासिनो दं बिनिफ्राय जों दा थांनांगौआ गाहायाव ओंखारलांबावनांगोन हाजोनिफ्राय पुरा प्लेनाव थांनानैसो माने जों बहुत गोजानाव फैबाय हाजो सायाव फैदों दा बिनिफ्राय पुरा प्लेनाव थांनानै दस्रा साइडआवसो गाखोनांगौ ओरैनो बेकाराव फैबाय आरोना जों बेजाय रावबो सिनाया नालाय नाथाय दासो जायगाखौ एसे हमनो हाबाय जे फट'आव नुनानै गाहायाव दस्रा साइडआवसो दै बारनांगौ माने थाबायनानै थांनांगौ बेरायनानै थांनांगौ दस्रा हाजोआवसो आरोना बे हाजोआव नंखायानो खिन्थु जोङो मिन्थियामोन नालाय बेजाय रं साइडआव फैना लाफ्लांबाय दायो जोङो मिन्थिनाय बायदिब्लाथाय जोंथ' दा रं साइडआव फैनानै माने आन्दायनानै आरो बेक फैफिनबायबो खिन्थु जोङो दायो पुरा हाजोनि डाउनाव थांखानांसिगोन डाउनाव ओंखारलांनानै जोङो दस्रा साइडआवसो दस्रा हाजोआवसो गाखोहैनांसिगोन जोङो ओरैनो बेकाराव फैबाय आरोना जों एसेबां गोजानाव फैबाय हाजो गाखोनो गोबां हाजो बारलांनायनि उनाव माने जों रं साइडआव गोबां हाजो बारलांनायनि उनाव जोङो दासो आरो गाहायाव फैफिननानै आरो राइट साइडआव दासो थांदों दै बेनिफ्राय जोङो नुबाय जे जोंनि लाङिनिबो सानैसो फैदों बे साइडआवनो बेनिखायसो जोङो बे साइडआव दासो माने राइट साइडआव दासो फैनो रोंदों जोङो
जेखाय प्रडाक्शनसो मालाय जेखाय आंनि गप्पखौ माबायदि मोननांगौ जे गामसा लाबोदों लामा आन्दायनानै माने जोङो दस्रा साइडआवसो थांदोंमोन दै दहायना बै मोनसे हाजोआवमोन खिन्थु दा आरो बहुत डाउनाव फैनानै माने दस्रा साइडआवसो फैबाय जोङो दसे थानानै जोङो आरो जायगायावथ' सहैखासिगोन जोंनि बे माने लाङिन एरियानिनो मानसिफोरबो फैदों आरोना बिसोरनि उन उन थांफादोंसै जोङो स' बे भिडिअखौ आङो बारा गोबाव खालामला दे बिसिमावनो दोननोसै स' नेक्स्ट पार्टआवसो फैसिगोन आरोना मानोना भिडिअआ बहुत गोलाव जाबाय दिनै ना बेनिफ्राय नेक्स्ट पार्टआवसो माने आं जा जायगायाव थांनो फैदों बे जायगाखौ देखायहैदोंसै आं नोंथांमोननो बे भिडिअनि सेकेन्ड पार्ट दं आरो बे सेकेन्ड पार्टखौ आङो एक्सट्रा इउटुबार 77 आंनि सेकेन्ड चेनेलावसो आपल'ड खालामदों नोंथांमोना एक्सट्रा इउटुबार 77आव नायबानो जाबाय सेकेन्ड पार्टखौ नुगोन